Hello रायजोफोर गुड मर्निं गुड आफ्टारनुन गुड इभिनिं जोबोर गोबाव जाबायमोन भिडिअ खालामनो मोनैया गोबांथार बिजिनि थाखाय खालामनो हायाखैमोन दा जोंहा नै बावहाय गोबांथार ना हगारबाय नै बास्रावलायदों बेवहाय 10 केजि बै मोनसे 10 केजि टटेल 20 केजि माल्टिपल माने गोबांथार ना आगारदों बहुत मिक्स आप दङ दा कन्टेन्टआ दिनै आं सिगां नोंथांमोननो खिथादोंमोन ना जुखाम गायनो हायाव माइया डेन्जार जायो होननानै आं खिथागासिनो दं नोंथांमोननो नै अखानायजों ओरैबायदि मोजां नुदों बागानफोरखौ बापरे नै वाव अखानायजों ओरैबायदि मोजां नुदों नोंथांमोना साननो हागौ मा फनजों भिडिअ खालामदों आइफन नङा दै गाइसमोन आइफन नङा सेमसां गेलेक्सि S73 5G ओरैबायदि बरिया जायो साउन्ड क्वालिटि भिडिअ एभ्रिथिं इज भेरि फाइन जोबोर मोजां गासिबो नै दा बे जाबाय गायबाय स' नोंथांमोना नुबाय थाखायो बे भिडिअखौहाय आंना स्टार्टिंआ बेनिफ्रायनो जाखायो भिडिअ लायोबा गयानो एकदम ओरैबायदि गयखौ मोजां नुदों फुरा सुन्दुरि नुथारदों आरो दा गाइस नोंथांमोना मारै दं खबरा एसे कमेन्ट्स खालामहरदो आंबो गोबाव जाबायमोन कन्टेन्ट होयिया ओमफ्राय आं समखौनो मोनाखै एक्सुवेलि माने गोबांथार अफिस डिउटि जागासिनो दङ दाथ' नै 100 days 200 वर्क्स बिदि अर्डार फैदों थ' बेखायनो एसे बिजि दङ आरोना एभ्रि डिपार्टमेन्ट्स एग्रिकालचार जा सेरिकालचार जा इरिगेसन जा हेल्थ जा एजुकेसन जा गासैयावबो खामानि जागोन दा हनै दाउब'फ्रा फालो फालो जि समायना नुदों दाउब'फ्रा जि फालो फालो समायना नुदों नै स' फाइनालि दिनैसो केमेरायाव फैदों जोबोर गोबाव जाबायमोन आङो टाइमखौनो मोनाखैमोन दा गाइसमोन बोथोराथ' दायो ओरैबायदि मोजां जाबाय माने अखाबो खम जाबाय खिन्थु दाखालिबाव ओरैबायदि अखा हादों माने गायनोनो हायासै अखा दै बारायनो थाखाय मोनसे हा दङ दलहा बेखौ गायनो हाथ'वासै जोंहा बाट नैबेखौनोखि जि गायदोंना बे जाबाय गासैबो सिगां अखा गैयैयाव मेचिनजों गायनायमोन ओमफ्राय कन्टेन्टआ दिनै आं खिथानो सानदों जे स' बेनिफ्राय कन्टेन्टआ ओरै आरो माने जुखाम गायनाय हायाव माइया बिराद जायो आं खिथाखादों दा बेखौनो माबादि जामारदों आं बेखौ नोंथांमोनजोंहाय दा लाइभ प्रुफ खिथागासिनो दङ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था दा आं खिथागासिनो दङ गाइसमोन माने हासाराथ' ओरैबायदि बरिया जाखायो माने जुखाम गायनायाव नैबे फार्स्टखौनो खिथानोसै आङो आरो देनां खिथाबावगोन आं नै ओरैबायदि गिदिर गिदिर मथा मथा जादों नै नायलाय नै ओरैबायदि मथा मथा एकदम माने हिभि जायो बुस्थुआ एकदम स्टार्टिंनिफ्रायनो बिराद हिभि जाबोखाय बिफाङा माने ओरैबायदि माइ ओंखारगोन आरो बिदिनो आं खिथाबाय थागोन स्टेप बाय स्टेप दा बेयाव आं गासैबो जुखाम गायदोंमोन ना नैबाव नै खोथियायानो जा मायानो जा ओरैबायदि गिदिर गिदिर मथा मथा जाखादों आरो माने खम होबाबो बेखौहाय माने एसे गेसें होबाबो माने फुरा माने मा होनो बेखौहाय बिफाङा गिदिर जाबोनानै मथा एकदम रोजा बायदि नुयो आरो गाइसमोन ओमफ्राय नैबेथिंहाय माने बिथिंनिखौ एसे गोबा गायबाय आरो बिथिंनिखौ एसे गेसें गायबाय आरो होमबाबो बियो माने बिराद गिदिर गिदिर जागोन खिन्थु नैबेयाव एसे गुबुं जादों होमबाबो माने बिराद मथा मथा बिफाङा साइजआ नै डेन्जार जाबोदों आरो दा रायजोफोर मोनसे बिग एनाउन्समेन्ट रायजोफोर जायनाखि आबादारिफोर नोंथांमोना प्रधानमन्त्रि फसल बीमा योजनाखौहाय जुदि इन्सुरेन्स खुलियोबा मा जायो जुदि बे आबादा जुदि माने दैबानाजों थैजोब्बायनो माबा मोनसे जानानै सेस दंस' जाबाय होमबाथाय नों इन्सुरेन्स खुलिबाय नालाय बै इन्सुरेन्सखौ क्लेम खालामबाथाय नोङो सरकारनिफ्राय फैसा मोनफिनगोन आरो दा बेखौ खालामोबा मोजां जायनाखि फार्मार्सफोर जुदि अनलि फार्मार्सफ्राल' बेखौ खालामनो हायो जुदि खालामोबा बेयाव हानि दाग नाम्बार पाट्टा नाम्बार होनांगोन आरो ओमफ्राय फैसा एसे एमाउन्ट होनांगोन नोंनि इन्सुरेन्स खुलिनाय सायाव जेरै बेंकआव जोङो इन्सुरेन्स खुलिबा एसे फैसा एमाउन्ट होनोना बे एमाउन्ट बादि जोङो होनांगोन आरो अके दा बेखायनो जुदि गोसो दङबा नोंथांमोना बे प्रधानमन्त्रि फसल बीमा योजनाखौहाय खुलिनो हागोन माने इन्टारेस्टेड दङबा आरो जुदि खुलिना लायोबा मोजां इन फिउचारनि थाखाय ओमफ्राय मोनसेबाव रेशन कार्डनि KYC होनाया लास्ट डेटआ 12 तारिख जुलाइ
फिंगारप्रिन्ट गासैबो होनांगोन सिगांनिया थांबाय बे बोसोरना गोदान KYC माने फिंगारप्रिन्ट होनांगोन नों बाहेरायाव था मा था जिखुनु जाया KYC होनांगोन नङाबा नोंनि एगेन्स्टआव माइरंखौ मोननाय नङा माइरं मोनाबाथाय बिराद लस ना 5 केजि सासेयाव मोनो फ्राय रुटिया अन्थ'दयाथ' 35 केजि मोनो न'खराव बाट जोङो जुदि फ्राय रुटियाव लायोबा APL आव लायोबा BPL लायोबा हमना ला थ' बेखौहाय जों होथारनांगोन आरो KYC खौहाय स' एजेन्टफोरनाव थांनानै KYC फिंगारप्रिन्ट होबानो जाबाय आधार कार्ड लांफानानै जेरक्स कपि लांफानानै माबा मोनगोन आरो गोदान रेशन कार्डआ गाइस गोदान रेशन कार्ड एप्लाइ जाथारसिगोन आं खिथाबाय थागोन जायनाखि फार्मार्स रिलेटेड भिडिअ नायनो मोजां मोनो नायबाय था खिथागासिनो दङ रेशन कार्डआबो 15 लाख जन गोदान एप्लाइ जागोन फार्स्ट रेशन कार्ड नों मोननाय लोगो लोगो नोङो अरुनदयाव एप्लाइ खालामनो हायो अरुनदयाव रेशन कार्ड थायोबा नोंखौ रावबो दाननो हाया एकदम नाम्बार 1 खागजानो जाबाय रेशन कार्ड थायोबा मोनथारगोन आरो बेखौ दाननो हाया अके स' बेखायनो गोदान अरुनदय 3.0आ अफलाइनसो जागोन बेखौहाय बिसिडि अफिसाव हरगोन स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआव हरगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय ब्लकआव हरगोन ब्लकनिफ्राय बिसिडिसिआव हरनानै गामि गामि राननानै जायनोखि मोनथावगौ बैसोरनो बे फर्मखौ होगोन ओमफ्राय जायखिजाया मासनि 10 तारिखआव 1250 थाखा सोनाय जागोन आरो PM किसानखौबो खिथागोन आं लासैनो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनजों फोरमायलांबाय थागोन जास्ट नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था साबस्क्राइब खालाम जुदि खालामाखैबा जुदि भिडिअ नुफ्लांहैदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम जायनाखि खेथि मावग्रा किसानफोर लेटेस्ट आपडेटखौ बे चेनेलाव आं नोंथांमोनाव हगारगोन सरकारनि मा स्किम फैदों फैयाखै आरो फैनो गोनां गासैखौबो नोंथांमोना मोनगोन दा दिनैनि भिडिअआ बे एसेनोसैमोन ओरैनो सर्ट भिडिअ खालामबाय जुखाम गायनाय हायावहाय माइआ बिराद जायो नोंथांमोना दिनै लाइभ प्रुफ मोनबाय आरो आङो जेब्लानोखि एसे जौबावगोन ना 2 फुटसो जायोबाथाय आं खिथाबावगोन नोंथांमोननो गाइसमोन स' टाटा बाय